ไม่ให้ฉันเนี่ยkantal begor fry kantal begor fry bữa nào lại biết là không xì lên rồi kantal begor भाजा एवनो नागिरदों खोमसिखाय आथावसो लानांबाय नै स' होसनसै आं जायो kantal begor भाजा मैगंखौनो खिन्थाहर yum tasty crunchy guys also khintahor deh kantal begor भाजा माबाखौ हरनांसिगोन हालदै नमक जिरा बेजोंथ' खोमसि नुखायो ओंखायनो थावखौ सोना होबाय आं एसे yum crunchy kantal begor सोर जायो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर आरो सोरबा गोदान दंब्ला लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब करना है दोस्तों अगर नए हो तो प्लीज सब्सक्राइब जरूर कीजिए रात का समय है देखो दोस्तों मेरा हो गया लाल हो गया चलिए तो खुदैखौ खालायखाबाय जानो लुबैनाया ओंखामा बारा हाबगुलायसिगोन लोगोफोर नै मोनबायानो एबार लखबनोसै आं So guys मेरा रेसिपी तैयार हो गया देखो अगर आप लोगों को अच्छा लगे तो लाइक शेयर एंड कमेंट सब्सक्राइब कीजिए यम सो क्रंची बाय बाय दोस्तों अलविदा दोस्तों फिर मिलेंगे